खुलुमबाय गिबियावनो बर' रादाब नायनानै मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। हरनि समाव क'क्राझार आरो सालाकाटिनि रेल लामायाव आईईडी बमा बेफ्रुहोनाया बयखौबो गिखांहोदों आरो सोमोनांहोदों। बे बमा बेफ्रुनाय जाथायनि सायाव नायबिजिरनायनि गेजेरजों बे बमा बेफ्रुहोनाय जाथायजों सोमोन्दो थानाय सासे सन्देह गोनां सुबुंखौ सिनायथिनो हादों पुलिसआ। नाथाय बेनि मुं आरो सिनायथिखौ दासिमबो फोसावथ'वाखै। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला बे सन्देह गोनां सुबुङा बे जाथायखौ खालामनायनि सिगाङावबो गोबां दाय गोनां एबा अजद गोनां खामानिफ्रावबो आखाइ दङमोन। बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया दासिमबो गोख्रोङैनो सोलिगासिनो दङ होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। बे जाथायखौ लानानै आईईडी बेफ्रुसार होनायखौ गोख्रों रावजों सोंखारिदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। बेजों लोगोसेनो बे जाथायजों लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ गोख्रों संदाननानै साजा होनांगौ होननानै सरकार आरो पुलिस खुंथायनि खाथियाव दाबि दैखांदों फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। बेंटल जुनियर कलेजनि फरायसुलि मासुमि नार्जारिया गावनि नखरनि उन्दुग्रा खथायाव दौलें लागायनानै गावनि जिउखौनो फोजोबनानै लादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे जिउ फोजोबनानै लानाय हिन्जावसाखौ सेथि बोसोरनि फरायसा आरो बिखौ 1 नं बालापारा गामिनि बिफा सिमियन नार्जारि आरो बिमा फुलस्रि नार्जारिनि फिसाजो मासुमि नार्जारि होननानै सिनायथिनो हादों। नाथाय मा जाहोननि थाखाय गावखौ बेबादि फोजोबस्रांनानै लाखो बेनि जाहोनखौ दासिम मिथिनो मोननाय जायाखै आरो बे जाथायनि सायाव दायो पुलिसआ नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ होननानै खौरां मोननाय जादों। मरिगावआव खौरां बुथुमग्रा सानै खौरांगिरिफोरखौ दुथां सुबुंफोरा गाज्रियैनो गाग्लोबदों। गाग्लोबजानाय खौरांगिरिफोरा जादों मानवेन्द्र नाथ आरो गुबुन सासेखौ जार्नालिस्ट आबुद्दिन होननानै सिनायथिनो हादों। मिथिनो हानाय बादिब्ला बे खौरां बुथुमनो थांग्रा खौरांगिरिफोरखौ मरिगावआव लामा साखाथियाव जौ लोंबाय थानाय सा 8 निफ्राय 10 जनसो सुबुंफोरा फैनानै खौरांगिरिफोरखौ गाग्लोबो, जायनि जाहोनाव खौरांगिरि मानवेन्द्र नाथआ गाज्रियैनो जोखोम जायो। बिसोर सानै खौरांगिरिफोरखौ गाग्लोबनानै बिसोरनिफ्राय मबाइल फनखौबो लानानै थाङो। बे जाथायखौ लानानै दायो दुथां गाग्लोबग्राफोरखौ 3 हमनो हाबाय पुलिसआ। बिसोर जादों फारियै मानब हालदार, राजदीप बरदलै, कृष्ण बरा होननानै सिनायथिनो हादों। 28थि बड'लेण्ड गेलेन्स गल्फ काप टुर्नामेन्टनि थाखाय लाहार-फाहार खालामदों डिमाकुसियाव। डिमाकुसि एबसु आरो डिमाकुसि गेलेमु आफादनि जथायै बानजायनायाव फैगौ नबेम्बर दाननि 15 अक्ट'निफ्राय जागायजेननानै 23 अक्ट'सिमहालागै खुंफुंनो थाखाय लाहार-फाहार खालामदों। डिमाकुसिनि जेम्स बेंगा गेलेग्रा फोथाराव बे 28थि बड'लेण्ड गेलेन्स गल्फ काप टुर्नामेन्टखौ खुंनाय जागोन। बे गेलेनाय बादायलायनायाव बानजाय आफादा रायजो राजाफोरखौ बाहागो लानानै जाफुंसार खालामनो थाखाय खौरां मेलनि गेजेरजों खावलायहरदों। सिलचराव फिन आरोबाव नंखाय डक्टरखौ एरेस्ट खालामदों पुलिसआ। मिथिनो हानाय बादिब्ला सिलचरनि मौसुमि देहा फाहामसालियाव डक्टर जेपि दासआ गावखौनो सासे डक्टर होननानै सिनायथि होनानै नंखाय डक्टरनि फोरमान बिलाइ दिहुननानै गोबाव समनिफ्रायनो बेरामि सुबुंफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दङमोन। दासिम गासै गोख्रों संदाननायनि गेजेरजों काछाराव गासै सा 14 नंखाय डक्टरफोरखौ पुलिसआ खानो हाबाय। फैगौ 30 अक्ट'बराव चिरां जिल्ला खुंथायआ मिनि माराथन बादायलायनाय खुंनो थाखाय थियारि जादों। बे बादायलायनाया हौवा आरो हिन्जावसाफोरनिया आलादा आलादायै जागोन। जायफोर बिथांमोना बादायलायनायाव गोसो गुदुं बिथांमोना फैगौ 29 अक्ट'बरनि गेजेरावनो गाव गावनि मुं आरो थंफोरखौ चिरां जिल्ला गेलेमु बिफाननि मावख'आव जमायै होनो नांगोन। बे बादायलायनायाव सेथि बान्थाया 25,000, नैथि बान्थाया 20,000 आरो थामथिया 15,000। जायफोर बिथांमोना बादायलायनायाव देरहानो हागोन बिथांमोनानो बे बान्थाखौ मोननो हागोन। নিশা 3 মান বজাত মোৰ টাইমটো অলপ ভুল হ'ব পাৰে 3টা বজাত ডিজিপিয়ে মোক ফোন কৰি কৈছিলে যে এটা বিশেষ ৰেলৰ অংশ আইডি ব্লাষ্ট কৰি উৰুৱাই দিয়া হৈছিলে। ৰেল এখন পাৰ হৈ গৈছিলে, লোক পাইলট গৰাকীয়ে দেখা পায় আৰু তেওঁ আমাক ৰেলৱে খবৰ দিয়ে, ৰেলৱে পুলিচক খবৰ দিয়ে। ঘটনাৰ লগত জড়িত এজন ব্যক্তিৰ নাম আমি পাইছোঁ, পুলিচে অনুসন্ধান কৰি আছে। কিন্তু এই গোটেই ঘটনাটো যদি সেই লোক পাইলট গৰাকীৰ চকুত নপৰিলেহেঁতেন হয়তো আজি আমি পুৱতি নিশালৈ বহুত বেয়া খবৰ এটা শুনিবলগীয়া হ'লহেঁতেন। মই ৰাতিয়ে কোকৰাঝাৰ পুলিচে গৈ ঘটনাৰ তদন্তও কৰে আৰু ৰাতিৰ ভিতৰতে ৰেল লাইনটো মেৰামতি কৰি দিয়াও হয়। এতিয়া ৰেল লাইনত সাধাৰণভাৱে ৰেলগাড়ী চলিব আৰম্ভ কৰিছে। মই ডিটেইলছ ক'ব খোজা নাই। এজন ব্যক্তিক আমি চিহ্নিত কৰিছোঁ আৰু সেই ব্যক্তিজনৰ বিৰুদ্ধে অসম আৰু ঝাৰখণ্ড দুয়োখন ৰাজ্যতে বিভিন্ন গোচৰ আছে। খুব সম্ভৱ আমি বা অসম পুলিচে প্ৰচেষ্টা কৰি
ব্যক্তিজনক গ্ৰেপ্তাৰ কৰিবলৈ সক্ষম হ'ব।